लाखियो दिस इज कल्ड इग' बेखौसो इग' होनगोन थिनानै दोनजानाय बेगर नंखाया नङा होमबा माइलि नंखाया 2023 मायथाइनि गोदान बोसोरनिबो हामलायथिखौ हरबाय गोजामखौ नागारनानै गोदान मिजिं गोदान बिथिं आरो गोदान जा भिजन एन्ड मिशन बेजों जों साफ्रोमबो बिटिआरबासिया आवगायलांनो हाथों बेबायदि थांखिजों आसा खालामनानै अन बिहाफ अफ द गभर्नमेन्ट आरो अन बिहाफ अफ माय फेमिलि आं साफ्रोमबोनिसिम आंनि हामलायथिखौ हरगोन मोनसे खोथाखौ गोसोखां समाजाव बा मोनफ्रोमबो जोलैयाव नोंथाङा दुम्बाखौनो होन बा खाख्लौखौनो होन बा थालिरखौनो होन बा आनारसखौनो रैमालिखौनो होन जि आबादानो जाया माथो बे आबादफोराव खांखमा सोबनानै गरमथाय नांनाय मोनसे माबा थायो मा होनो गरमथाय नांनाय मा होनगोन बेखौ दुम्बा होनगोन ना गरमथाय नांनाय खाख्लौ होनगोन ना गरमथाय नांनाय मा होनगोन रैमालि होनगोन बेफोरबायदि गरमथाय नांनाय मानसिफोरा समाजखौ गुबुंले खालामनो नागिरो आरो बे गरमथाय नांखानाय दुम्बा बेगरखौ जोंथ' मालाबाबो गायाना आरो जोंनि समाजखौ जों गरमथाय नाङै समाज मोनसे दानो थाखाय मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोङो दिनै नाजागासिनो दङ गतिके खादानिफ्राय गरमथाय नांनाय जोलैफोरखौ बोखारनायानो जोंनि खामानिखा आरो बे बोखारजानाय सुबुंफ्रा जोंनिफ्राय थांनायनिफ्राय जोंहा एसेबां गिदिर दांजानांगौ गोनांथि गैया मानोना मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि मावनाय दांनाय भिजन मिशन गासैखौबो मोजां मोननानै बड'फा UN ब्रह्मनि जा सानस्रि बे सानस्रिखौ मावफुंनायखौ दिनै 17 बोसोर आसा खालामनायनि उनावबो मोनैयाव दिनै बिथां प्रमद बर' आरो बिथांनि सरकारा जोंनि सरकारा जे मावबाय बेखौ मोजां मोननानै जाय दादगारि ओनसोलखौ गुबुंले खालामनो नागिरदोंमोन गरमथाय गैयै जोलैखौ गरमथाय नांनाय जोलैखौ गायनानै दादगारिनि आबहावा थासारिखौ गाज्रि खालामनो नागिरदोंमोन बिथांमोन बायदि एरियानिफ्राय बेफोरबायदि एरियानिफ्राय दिनै 71 फेमिलिया BPOनिफ्राय फैनानै दिनै UPPLआव जइन जाबाय थारमाने जोंनि माबायानो जादों गरमथाय गैयै गुफुं फिथाइफोरखौ जोङो बिनि जोलैफोरखौ माबानानै गायनानै बर' हारिखौ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथाङा साननाय बायदिनो जोङो गेरेमसा हारि थानायनि थांखिजों गेरेमसा मोनसे जोलै नागिरनानै जों गायनो नाजा थांखिदों इग'आ माखौ जाय बिथाङा दिनै गोरोन्थाय नांनाय सुबुं हिसाबै बड'फा UN ब्रह्मनि सानस्रिनि सिङावनो 10 बोसोर फरायसा आफादाव थानानै दिनै बड'फानि सानस्रिखौ जोगारनानै थांबाय what does it mean नङा होमबा इग'आ सोर हारिनि सानस्रि मा हारिनि आसारखान्थि हारिनि राव थुनलाइ हारिमु बेफोरखौ बोखांनो जाय मानसिया स्टेन्ड लाखियो दिस इज कल्ड इग' बेखौसो इग' होनगोन कापुरुष मानसिखौ मालाबाबो इग' होना बिथांमोना खुनु अबजेक्टिभ गैयै भिजन गैयै मिशन गैयै मानसिफोरखाय जाग्लुं लुंग्लुंखौ मोजां मोनग्राखाय जाग्लुं लुंग्लुंजों थांदों आं दहायनो होनबाय जोलैनि थाखाय बिथांमोना थिनानै दोनजानाय बेगर नंखाया नङा होमबा माइलि नंखाया जायनि जाहोनाव थिनानै दोनजायै जोलै हिसाबै माइलि हिसाबै बेगर हिसाबै गोनांथि गैयै मानसिखौ जों खादानिफ्राय दुख्लिनिफ्राय गारहरखागोन गतिके बे जोंहा साननांगौ जेबो गैया दादगारि एरियाखौल' आं एग्जाम्पल होनोसै नोंथांनि मिडियानि गेजेरजों बिटिआरनि 35 लाख मानसिफोरखौ आं बुंनो नागिरदों दादगारियाव 17 बोसोराव हाग्रामाजों खाम्फाजों मोनथामल' दै लोंनो थाखाय रायजोफोरनो 33टा गामि दङ दै 32टा या हाउ मेनि 33 villages here in दादगारि एरिया बेवहाय बे 33 भिलेजाव बिथांमोना मोनथामल' दैनि दिप बरिं खालामनानै होदोंमोन टिउबवेल खिन्थु मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव 14टा फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय टिउबवेल गायनानै होदो दिप बरिं आरो बेजों गामि नाङै गामि दैखौ माने मोनगासिनो दङ आरो बिनि अनगायैबो दाखालिसो मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायावनो 20टा JJMनि दै साप्लाइखौ दा होगासिनो दं माखासेयाव सोलिगासिनो दङ मा दङ नायदो 17 बोसोराव मोनथाम मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव दादगारियाव 33 भिलेज दङ नाउ हाउ मेनि गट 33 14टा जाबाय बेफोरा
No, 14 and 20, 24, 34 मोनबाय माखासे फाराफ्रावबो मोनबाय गामि बारनानै फारायावबो मोनबावबाय गामि हिसाबै 33 दङ किन्तु फारा हिसाबैबो इनक्लुड खालामदेरनानै टटेल जों दा 34 मानसिनो दै लोंनायनि बेबस्थाखौ होबाय दिस इज द एग्जाम्पल whether we did or not नङा होमबा